जोंहा अल आसाम ट्राइबेल संघनि संबिजित बादियै बे टार्म मोनसेयाव मोनसे बडिनि माबाया आयुआ बोसोरथामल'खा दा ओंखायनो दा बोसोरथामनि उन बेखौ जेरै गुबुन डेम'क्रेटिक माबाफ्रा संगठनफ्रा हारिनि माबाफ्रा आफादफ्रा जेरैहायनाखि सोरबा बोसोरनै सोरबा बोसोरथाम सोरबा हयथ' बे धरनैनो माने कनस्टिटिउसनेलि जिथु एप्रुभड माबा रुल्स बायदियै बे बोसोरारि जथुम्माखौ होनाय जायो। बियो ट्राइएनियेल माने बोसोरथामजों टार्मिनेटिं आरोखि बियो जोबथा बे चिरां डिस्ट्रिक्ट द'थि कनफारेन्स। दा बेवहाय जोङो संबिधानखौ उफ्रायनानैब्लाबो थांनो हाया, अब्लाबो अबयसे नैबे टार्मा कभिड परिस्थितिनि थाखाय एसे बारासो जाबावबाय आरोखि। थारमाने रियेलि जोङो माबायावहायनो खुंनो हागौमोन बेखौ मार्चआवनो आरोखि। दा मार्चनिफ्राय फैयै फैयै एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट फ्राय 6 माससो बारा थांबाय खोमा बारा। दा उपाय गैया, दा कभिडनि माबायाव रेस्ट्रिक्सनाव जोङो हयथ' प्रसासनिक मोनसे बाध्य माबायाव बाधा आर'प थानायाव जों बेखौ टाइमाव हायाखिसै। दा एसे नर्मेल जानायखाय जोङो बेवहाय चिरां डिस्ट्रिक्टनि माबाखौ नैबे हाथिसार प्राइमारिनि आन्दाराव थानाय 2 नं खाग्राबारि एलपि स्कुलनि बे लांगोनायाव गेलेग्रा फोथाराव बेखौ खुंनाय जाहैदों। जोंनि कनस्टिटिउसनेलि जे रिकगनाइज जोंहा अल आसामाव 14था माने 14th जोंहा ट्राइब्स दङ। दा हिल्सखौ माबानानै आरोखि एक्सक्लुडिं हिल्स ट्राइब्स जोंनि प्लेन्सआवनो दा 14था। दा बे 14थानि गेजेराव चिरां डिस्ट्रिक्टआव माखासे ट्राइबेला गैया, बर' मैखोमै, बेनिफ्राय राभा, बेनिफ्राय हाजं, बेनिफ्राय गार', बेनिफ्राय एफा हाजं। दा बे मोनब्रैयानो जोंनि नैबेयाव चिरां डिस्ट्रिक्टआव मैखोमै, हयथ' एसे एनै माबाफोर दङ, बिसोर खिन्थु बेनि थागिबि हिसाबै गैया। सोरबा साख्रि लानानै थाफैनाय, सोरबा बेबसाय खालामनानै थाफैनाय, एक्सुवेलि बिसोर रियेल इनहेबिटेन्स नङा आरोखि। आं दा मख'नाय हारिफ्रा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि मैखोम ट्राइबेल हारि। आरो बे ट्राइबेल हारिखौ माने जि जोंहा कनस्टिटिउसनेल मोन्थाय दङ, बे मोन्थायफोरखौ जोङो मोननायनि असिलायै बा मोननायनि तागिदायै बे 1951आव जे 3 मार्चआव जोनोम मोननाय ट्राइबेल संघनि जोंनि सांबिधानिक मोनसे पद्धति बायदियै जों डिस्ट्रिक्ट आरो बबेबा साब डिभिजनखौ डिस्ट्रिक्ट मोनसे लेभेलाव जों कनस्टिटिउसनेलि एप्रुभ खालामना लानानै बेबायदि जोंहा अल आसाम लेभेलाव 53ता जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि दङ। दा बे कमिटिनि गेजेरावनो चिरां डिस्ट्रिक्टआ मोनसे जिल्ला भित्तिक मोनसे ट्राइबेल संघ आफाद, आरो बिनिनो सिङाव थानाय जोंहा दा 24ता एट प्रेजेन्ट 24 जोंहा प्राइमारि कमिटि दङ। आरो बे कमिटिनि गेजेरावनो नैबे हाथिसारा गोदान, बियो न' डाउट, आरो बे गोदान माबायावनो प्राइमारि आवथायावनो बा फोथारावनो जों नैबे 6थि चिरां जिल्लानि माबाखौ खुंफैनाय जादों। जोङो थांनाय बै आगोलनि आसाम गभर्नमेन्टनि जे WPT मिनिस्टार चन्दन ब्रह्मखौ लानानै डेलिगेट सेसनखौ जों माबानाय जादों, बेखेवनाय जादों। आरो बिथांनि बै समावहाय WPT मिनिस्टार थानाय समावहाय ट्राइबेल संघनि माखासे दाबिफ्रा, ट्राइबेल संघनि माखासे जि एजेन्डा, बे एजेन्डाफोरखौ बिथांनि जरियथैनो गभर्नमेन्ट अफ आसामनाव प्लेस खालामनाय जाहैदोंमोन। बिथाङा जिहेतु गाव मावनो हाजोबनाय बा हाजोबै आरो मावनो थानाय माखासे बाथ्राफोरखौ नैबे जोंनि जायफोरनाखि डेलिगेट बा जोंनि जाय ट्राइबेल दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बै बिथां मावनो लानाय आरो माबा मावनो थाबावदोंखौ एसे जों माबा नेरसोन मोनो नामा, माबा मोनसे माने बिथाङा बुंनो हाबावनाय बा मावनो थानाय बाथ्राफोरखौ जोङो खोनानो सुजुग मोनो नामा, बे मोनसे माबाजों आइडियाजों बिथांखौ जोंनि डेलिगेट हाउसखौ बा डेलिगेटनि थान्दै बिथांमोनखौ थुलुंगा होनाय स्वरुपै बिथांनि दारैनो बे डेलिगेट